फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सराइबिलाव लानानै फैदों दिवाली धामाका अफार। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लानानै फैदों धामाका अफार। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल पुलिस थानानि साखाथियाव फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव 10 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 30 नबेम्बरसिम बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय अफारा थागोन। सराइबिल पुलिस थानानि साखाथियाव फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खम बेसेनावनो मोननो हागोन गंसे मटर साइकेल। नोंथांनाव गोजाम मटर साइकेल दंबोला गोजाम मटर साइकेलखौ होनानै गोदान लानानै फैनो हागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव बाइक लायोब्ला आधार कार्ड, पेन कार्ड, बेंक पासबुक होनानै लानानै थांनो हागोन आरो माखासे अफारबो मोनफानो हागोन। नोंथाङा बाइक लायोब्ला 10,999 होनानै खम बेसेनावनो गुबुन गुबुन मटर साइकेलखौ लानानै फैनो हागोन आरो लोगोआव मोनफागोन गंनै हेलमेट, 5 लिटार पेट्रल, सार्भिसिं फ्रि 500 रां होनानै मटर साइकेलखौ आवग्रिना दोनहरनो हागोन आरो केस बाय बिटिआरनि रायजो राजानिसिम आरो लोगोसे आसामनि रायजो राजासिम गिबियावनो जोंनि फुंखा एन्टारप्राइज जे बाजाज श'रुम दङ सराइबिलनिफ्राय जोंनिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरनाय जाबाय आरो लोगोसे फैगौ जे दीपावली जे उत्सव फैगासिनो दङ जोंनि गेजेराव बिनिबो गोसो गोरबोजोंहाय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा दिनै जोङो बाजाज जे माने जोंनि श'रुम दङ सराइबिलावहाय फुंखा एन्टारप्राइज बेनिफ्राय जोङो दा बर्थमान मोनसे अफार सोलिगासिनो दङ, माने दिवाली धामाका मोनसे सोलिगासिनो दङ। बे हिसाबै जोङो खुब खम फैसानि मुल्यआवहाय जोङो गारिखौ लांनो हागोन। जोङो बावहाय 10,999 होनानैनो जोङो गारिखौ लांनो हागोन फाइनान्सआवहाय। आरो लोगोसे दिवाली हिसाबै जोंनो स्पेशल गिफ्टबो होनाय जादों। प्रत्येक गारि जाय लांगोन बिथांमोननो गिफ्ट होनाय जादों, माने स्पेशल मोनसे गिफ्टथ' थाखागोन। बेजों लोगोसे प्रत्येक जे लांगोन बायनानै बिथांमोननोहाय 2 हेलमेट होनाय जागोन आरो लोगोसे 5 लिटार थावबो होनाय जागोन फ्रि। आरो बेजों लोगोसे जोंनि जे श'रुमावहाय जायफोर फैनानैहाय केस फैसाजों लांगोन बिथांमोन माने केसबेक 1000 होनाय जागोन। आरो लोगोसे गुबुन जे धामाका जे सोलिगासिनो दङ गिफ्ट आइटेमफ्रा बेबो थाजोबगोन गासैबो लोगोसे। जोंनि बे फुंखा एन्टारप्राइज हिसाबैहाय जोङो बाव फाइनान्स एभेलेबेल। दा बे हिसाबै जोङो 1 नम्बर जादों पासबुक, पेन कार्ड आरो आधार कार्डखौ जोङो होनांगोन आरोना। जोंनि बे बर्थमान धामाका सोलिगासिनो अफार सोलिगासिनो बे अफारा फैगौ नभेम्बरनि 30 तारिखसिम थागोन। दानि 10 तारिखनिफ्राय आरम्भ खालामबाय, दिनैनिफ्राय जागायजेननानै नभेम्बर मासनि 30 तारिखसिम। औ दङ, जोंनावहाय अनलाइन बुकिं खालामनायनिबो सुबिदा दङ। अनलाइन बुकिं खालामोबा जोङो 500 रां होग्रोनांगोन आरोना। नोंथांनि श'रुमाव मा मा? जोंनि श'रुमावहाय बाजाज ब्रेन्डनि जेसेबां गारि दङ, नोङो N60, पालसार N150, पालसार 220, दा पालसारनि जेसेबां दङ, लोगोसे जोंनि माबा दङ CD 100 दङ, CD डिलाक्स दङ। औ नंगौ, जोंनि बे जे श'रुम बे श'रुमावहाय एक्सचेन्जनिबो मोनसे सुबिदा दङ। नोंथांमोना जिखुनु कम्पानिनि गारि लाबोबाबो बावहाय एक्सचेन्ज खालामनानै लांनो हागोन आरोना। रायजोफोरखौ मोनसेनो मेसेज होगोन। दा बर्थमान जों नुबाय जे माने जोंनि ओनसोलावहाय जोङो सोरबा गुवाहाटीनिफ्राय फाइनान्सआव गारि लाबोयो, थगायजायो। अनेक जादों बेबायदिनो, अनेक केस जागासिनो दं बावहाय, अनेक रकम थगायजायो। जोङो लकेल जायगायावनो जों जुदि फाइनान्स मोनगासिनो दंखायोबा खुब खम बेसेननि गेजेरावनो जुदि जों मोनदोंब्ला जोङो बाव लानायानो गाहाम जायो। मानो होनबा जोङो जे माने माखासे प्रब्लेम्सफ्रा माबा प्रब्लेम फैयोबा जोङो जोंनि बे माबाजोंहाय श'रुमनि जे मालिक दङ बा जोंनि स्टाफ दङ, बे स्टाफजों मोजाङै कनसाल्ट खालामनानै प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हागोन। जुदि बुकिं खालामनो नागिरदों बा लांफैनो नागिरदों बिथांमोना जोंनि जे जानबुं नाम्बार दङ बे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। नाम्बारा जादों 8135872656। आरो मोनसे नाम्बार दंबावो, बे जादों मा 9101547892।